खुलुमबाय। दा बे समाव आं दोंसे खन्थाइ फरायथिनो आखायाव लादों। आसा खालामो बयबो खन्थाइखौ मोजां मोनगोन आरो खोनासंलांगोन होननानै। दानिया खन्थाइखौ जागायजेनबाय। सिरियै थानायनि ओंथिया बे नङादि आं राव रायनो रोङा। मिनिनायनि ओंथियाबो बे नङादि आंहा दुखु गैया। सोर बुंदों सोर आंखौ सिखोमानो हाया होनना? हरनि समाव सोरजोंथो दोनखोमा जायो होनब्ला? सोर बुंदों खोमसियाल' गिथाव होनना? खोमसियाल' गिथावब्ला साननि मोदाननायजों मानोथो आन्दायनांखो? जिबौआसो जिबौनि आथिं नुयो, सिखावासो सिखावखौ सिनायो। रोखोमसेजों रोखोमसेसो गोरोबलायो, बेवहायलाय मानिथो बाजानाय थानो? मोनफुङैखौ हास्थायनाया आदुवानिसो खामानि, सोर बुंलायखो दे? संसाराव जानो हाथावै जेबो गैया होननाय बाथ्रानि जुक्तिया बहाथो थाहैखो होनब्ला? गावनि हाबिलाखौ गोरबै सिङाव फबसिननानै सोरनिबा मिजिंखौ फोथांनाया जावलियानिसो खामानि, सोर बुंलायखो दे? बिब्दिब्ला थार मोजां मोनलायनायनि ओंथिया बहाथो थाहैलायखो? गोजोन्थों।